चिराङाव सासे उन्दै हिनजावसाया गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। गथ'आ गोग्लैनाय बालाजान हालामनि सासे उन्दै हिनजावसाया गावनि जिउखौ फासि नांना फोजोबनानै लादों। बेबायदिब्ला हिनजावसाया 15 बा 16 बोसोर बैसोनि हिनजावसाया थुक्राझार गोजौ फरायसालियाव 10 थाखोआव फरायनाय फरायसुलिमोन। सासे उन्दै हिनजावसाया गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां गावनि जानबुंनि वाट्सएपआव माखासे साननो गोनां खोथा फोरमायदों, जायखौ नोंथांमोना मिथियोब्ला साननो गोनां जागोन। मेसेज बायदि, नों आंजों रायज्लायनाया दिनैनो जोबथा। गोसो दंमोन नोंजों संसार जानो, नाथाय जेबो राहा गैया आंहा थैनायनि अनगा। आंखौ गाज्रि खालामदों गुमैया, बेनिखायनो मा मोखांजों थांना थाबावनो आं। नोंनि दुखुथिया रिउल। आंखौ ओरैबायदि खालामदों, नोंसोरनि फिसाफोराबो आंबादि जानानै थैनांगोन, अब्लासो बुजि मोनगोन। नों प्रबिन बा एसामिसखौ बयनोबो हर। दा बे रोखोमै बिथाङा मोनसे मेसेजनि गेजेरजों फोरमायलांदों। नाथाय दासिमबो पुलिस बिफाना बेनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारिया जागासिनो। दायनिगिरिया सोर बेखौ दासिमबो रोखायै बुंनो हाया। बे जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाना मिथिनानै गथ'नि गोथै सह'खौ पस्टमर्टम खालामनो थाखाय लाङो आरो लोगोसेनो फोरमायो जे बे जाथायनि सायाव दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानै फोरमायदों। बे जाथायनि सोमोन्दै गामिनि गावबुरा मार्कुस नार्जारिया फोरमायोदि जायनि नखराव बे जाथाया जादों बियो जोबोद दुखुथिया नखर, जायनि थाखाय गुबुननि नखराव एसे सोलोंथाइ लानो हाथों होननानै दोनहरदोंमोन। नाथाय बे गथ' थैनायनि उनावसो बिथांमोना बै नखरनि बिगोमाजों एसे केलेंकारि दंमोन आरो दासिम हमनांगौ होननानै गामि आरो नखरनि जानानै दाबि खालामदों। नम्बर 1 सालबारी गाँवत आन्डार बेंटल आउटपोस्ट। तो এটা আমাৰ এনেকৈ সুইচাইডেল হেঙিঙৰ কিবা কেছ এটা ইয়াত আমাৰ আজি ৰিপৰ্ট হৈছে। তো সেই মেটাৰটো আমি আণ্ডাৰ ইনভেষ্টিগেশ্যন আছে। তো চাই লওঁ, যেতিয়া আমাৰ এটা এই সংক্ৰান্তে আমাৰ কেছ এটা ৰেজিষ্টাৰ হ'ব, তো ইনভেষ্টিগেশ্যনত যি ওলায় সেই সম্পৰ্কে আপোনালোকক আমি অৱগত কৰিম। ছোৱালীগৰাকীৰ বয়স কিমান আছিল? ছাছপেক্টেড টু বি তাইৰ বয়স হৈছে আপোনাৰ 14 পৰা 15 বছৰৰ ভিতৰত। তাই ক্লাছ 10ত পঢ়ি আছিলে আপোনাৰ টুকুৰাঝাৰ হাইস্কুলত। আমি যিটো তথ্য পাইছোঁ যে তাই এটা ছুইচাইড মেছেজ এটা দি থৈ গৈছে যে তেনেকুৱা ধৰণৰ বেংটল কলেজৰ কোনোবা কলেজৰ অধ্যাপকে তেখেতক ৰেপ কৰা বুলি। চাওক, এতিয়া গোটেই ঘটনাখিনি আমাৰ তদন্তৰ আওতাত আছে। তো তদন্ত প্ৰক্ৰিয়াটো কমপ্লিট নোহোৱালৈকে আমি এই সম্পৰ্কে এতিয়া একো ক'ব নোৱাৰোঁ। গতিকে ফাৰ্ষ্ট আমাক তদন্ত কামখিনি কমপ্লিট কৰি ল'ব দিয়ক, তাৰপাছত যদি কিবা থাকে ইছ্যু মই আপোনালোকক ব্ৰিফ কৰিম। তদন্ত তেখেতক আটক কৰিব পাৰে শিক্ষকজনক, মানে অধ্যাপকৰ। সমগ্ৰ ঘটনাখিনি বৰ্তমান তদন্তৰ আওতাত আছে। এই সম্পৰ্কে মই আপোনালোকক বৰ্তমান একো জনাব নোৱাৰিম। एक्चुअली जितु दानिया जितु घटना ना, बे घटनाया जाबाय माने बे जायनाखि घटना जानाय व्यक्ति सिंग्रिनि नखर, बियो दुखिया मानसि, गोरिब थाखोनि मानसि। दा बियो एसे गावनि फिसाजोखौ एसे रोंगौथि लानो थाखाय गैयै हिसाबै दा सासेनि नखरावहाय बियो दोनहैदोंमोन आरो। माने बिनो माबा बिथन गैया, अनलि बियो थानानैहाय फेन गुस्ला बियो गाननो थाखाय अनलि बिल' आरो बिना। खिन्थु बेयाव थानानैहाय जे बियो एसे लेखा माने रोंगौथि लाहैथोंसै होननानैहाय माने बे गथ'खौ बियो माने दोनहैनाय जादोंमोन आरो बै नखरावहाय। बिनिफ्रायहाय बिनि माबायावहाय बिनि केसा मा जों बेखौ दासिमबो जों मोजां मिथियामोन। नाथाय बियो सुइसाइड जानायनि उनावसो जे जों मिथिबाय जे बे नखरजों, बे नखरनि माहाजोनजों माने एसे केलेंकारि दं आरो। माने जोंथ' गामि गोथौनि मानसि, माने नखरनिबो माखासे एसेबां माबा गैया, इन्टेलेक्सुवेल नङा। दा मानसिखौहाय थैयोब्ला, दा जों गोरिब थाखो हिसाबैहाय जों मानसिखौ थैयोब्लाबो जों केस सोलिनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैया जायो। दा बे हिसाबैनो जोङो लाबोनानै माने जों फबनायनि बेबस्थाखौ जों लानाय जायो आरो। माने केसखौहाय जों होनो हाया नालाय, केस होनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैया, बेनिखायनो दा जोङो एक्सुवेलि नखरनि जानानै, गामिनि जानानै जों बेखौ लुबैयो जे गथ'थ' थैना थांबाय, गथ'नाव जों सोंनायनि जोंहा जेबो बेबस्था गैखाला। दा बेनिखायनो जाय दुसिगिरि बे व्यक्तिखौ जोङो हमनांगौ। बेनिफ्राय बिना दुसि मानसिनि नखर गामिखौ लानानै जोङो सुबिचार जोङो खालामगोन आरो। আসলে এইটো মৰাৰ কাৰণে আমি ভুগলোঁ, কিন্তু আমাৰ বিচাৰোঁ জাষ্টিছে পায়। ষ্টুডেণ্টৰ ফিউচাৰটো আছে,
কিন্তু কিহৰ কাৰণে এনেকুৱা মৰিব লগা হৈছে এইটো আমি জাষ্টিছ পাব বুলি কি বুলি সন্দেহ কৰিছে কি বুলি গম পাইছে আমি এনেকুৱা শুনি পাইছে যে ৰেপ কৰাৰ এনেকুৱা শুনি পাইছে ৰেপ কৰি মাৰ্ডাৰ নিচিনা কোনে কৰিছে এইটো কিবা গম পাইছে এইটো এতিয়ালৈকে আমি গম নাপাওঁ তেওঁ ক'ৰবাত আছিল নেকি ছোৱালীজনী ঘৰত নাছিল ৰিলেটিভৰ ঘৰত আছিল ক'ত আছিল টুকুৰাজাৰত আছিল